जोंबोथ' जेनेबा मावग्रा हिसाबै जोंबोथ' भिडिअ नायनानैसो फैयो मोजां माबानानैसो जोंखौ ओरै होननानै बुङो बिसोर जानाय थानाय फ्रिजोब गासिबो फ्रिजोब ओमफ्राय जेब्ला थाफैयो अब्ला मावग्राफ्रा मा खोनानो मोनोखि माइरंखौ सोर बाया जानायखौ सोर जाहोदों नोंनि नोमा नोमफाया जाहोफैयाखै बिदि होननानै बुङो आरो मावग्राफोरखौ आंनाव प्रुफ दंजोबो मानसिफोर जाय मावदों वाट्सएपाव गासिबो कन्टेक्ट खालामहरदों जोंखौ बेफोरबायदि बुंदों जोंखौ बेफोरबायदि बुंदों होननानै खोन्थाहरजोबदों आरो मालिकआ बावनो थायोमोन औ बावनो थायोमोन बिसोरो जय बर' हारिनि नोंथांमोनखौ आङो सिगाङाव मोनसे इन्ट्र' भिडिअ होबाय बे भिडिअखौ रिफारेन्स लानानै आङो दिनै बुंगोन जोंनि बर'नि बै लाइमोन सिख्लाफोरखौ एबा हिन्जावफोरखौ जायफोरनाखि उदैनि गांनायखौ सुफुंनो थाखाय एबा गावनि जिउखौ दैदेननो थाखाय एबा गावनि आथिङाव गसंथानो थाखाय बेफोरबायदिनो गुबुननि दखानाव मावहैनांगौ जायो बा सोरबा दखानाव फिसा माने गामि सिंफोराव मालाबा फिसा फिसौ दखानफोर होयो दखान होनानै बिदिनो मालाबा अबेबा मा होनना बुङो हाथाय बाजाराव थांनानै मुवा बेसाद बायनानै लाबोयो आरो बैफोर माखासे बायनानै लाबोनायावहाय जोंनि बर' आइजोफोरखौ बा जोंनि बर' सिख्लाफोरखौ दुरबल मोनदांथिनानै जोंनि बर' सिख्लाफोरखौ जे दुरबल बिथांमोना साननानै आरो खाबु लानानै जोंखौ बेफोरबायदि माखासे इनाय आखु दिन्थिनाय बेखौ नोंसोर मालाबाबो सैज' खालामनो नाङा इमिडियेट नोंसोरो खाथियाव थानाय मानसिफोरनो खिथा आरो जाय मानसिया नोंखौ बेबायदि खालामदों बेनि सायाव दाय नोङो बेयावनो स्ट्रं एक्सन लाखा मानो होनना बुङोबा आं दिनै गोबां काहानि खोनादों आरो आं रिसेन्टलि आं जोंनि कुसुगावआवबो खोनादों आं कुसुगावनि हिसाबै आं बुंदों जे कुसुगावआवबो बेबायदि घटना जानानै थांखांबाय होननानै आं मिथिदों जे बर' हिन्जावा माबा मोनसे मुवा बायनायावहाय बै दखानदारा बर' हिन्जावखौ बर'खौ थाफ्लियाव बुनाय बाथ्रा आरो बे थाफ्लियाव बुनाय बाथ्राखौ लानानै दिनै सासे फंबाया आं मिथिदों नुहुरनाय लोगो लोगो बेयो थांनानै बेजों बाथ्रा दान्थेलायदों नाथाय बेवहाय जोंनिफ्राय मानसिफ्रानो बेखौ सापर्ट खालामाखै आरो गोबां बिथांमोनासो बेखौ नाख्रेबनायनि पलिसि लाबायमोन माने जाय बारा होनो थांग्रा एबा जाय नुनानै बेनि सायाव खिथेर लाहैग्रा बै मानसिनि सायावसो दस्रा माने सुबुंफ्रा जोंनि मानसिखौ आक्रमण खालामनो नागिरदों होननाय आं खोनाबाय थादों दा बे जाथाया जाहैबाय मा जोंनि गसाइगाव जोंनि क'क्राझार जोंनि कुसुगाव जोंनि सेरफांगुरि जोंनि उदालगुरि बाक्सानो जोंनि मसलपुरनो बिजनि बिभिन्न बैफोर ओनसोलाव बे जाथाया जाफ्लेबाय थागोन बिसोरो जाहैबाय मा बेबायदिजोंनो बिसोर पलिसि लायो जे बिदिजोंनो दिनै थाफ्लियाव बुज्रावदाव मालाबा दाफोनायाव बुज्रावदाव मालाबा दिनै खिथुआव एरदाव मालाबा खानायाव दांदाव मालाबा सौनो फाव खालामदाव माबा मोनसे फाव फेसन खालामनानैनो नोंसोरखौ बमब्रायनायनि पलिसि लायो नोजोर हो जुदि सोरबा दखानदारा बा सोरबा बै बिदेसि सुबुंफ्रा जुदि नों माबा मोनसे मुवा बेसाद बायनो थांनायाव बा नों हाथाय बाजाराव थांनायाव नोंखौ जुदि नोंजों रायलायो थिगैनो नोंजों मिनि खाख्लाबजासे रायलायो नाथाय नोंनि मुवा बेसाद बायनायाव जुदि बेनि फाव फेसनफ्रा मोजां नङाबा जायगायावनो बेखौ नोङो बेनि खिथाखौ लाफिनखा बाहाय खुनु रावखौबो गिनांगौ गैया आरो बेफोरबायदि जाथाय जायोब्ला आं बुंगोन जे मैया क'क्राझाराव जेरैबायदि एक्सन लादों बेबायदि एक्सना जाथारनांगोन मानोना दिनै आं नुदों जोंनि बर' मानसिफ्रा बेफोरबायदिनो दङ जे माबा मोनसे जाथाय जायोबा जों लाखोमानानै थायो आरो लोगोसेयैनो जोङो बेफोरबायदि एक्सन लालायाबा जों इउनाइटेडलि जों खौसे जानानै जुदि जों एक्सन लालायाबा आरो बिसोर दिनै सासे गाबोन सासे बेफोरबायदि खामानिखौ मावगोन जेन'बा दा जों मोनबाय लिटिल सरोजिनी नगर जे क'क्राझाराव जानाय जाथाय बावहाय खुद जाय बेयावनो खामानि मावग्रा बै मावग्रा दिनै सिस्टारा दिनै अपेनलि बिथाङा बुंबाय जे मा बाथ्राफोरखौ बिनि सायाव मा खालामदों बिनि सायाव माबायदि बिहेभ खालामदों बै दखानदारा बेखौ बियो दिनै अपेनलि बुंबाय दिनै मिडियायावबो बुंनानै होबाय दा बेफोरबायदि दखानदार बेफोरबायदि माखासे बेबसाय बेफार फालांगि खालामनो फैनानै मोजां खालाम मोजां खालाम खिन्थु बेवबायदियाव जोंनि बिनानावफोरखौ जोंनि बिब'फोरखौ जोंनि बिमादैफोरखौ बा जोंनि बिभिन्न सोमोन्दो जानाय हिन्जाव माहारिखौ बिथांमोना दिनै दखानाव दोनगोन नङा होमबा दखानाव खामानि मावहोगोन आरो मावहोनानै
बेफोरबायदिनो बिसोर माखासे सुजुग आरो सुबिदा नागिरनानै नोंखौ दिनै दांदाव, दिनै बुज्रावदाव, दिनै एदावदाव, दिनै जंखायदाव, बेफोरबायदिनो माखासे माबा लानानै बिसोरो नोंखौ दांग्रोमो जे माब्रैबा नोङो गलिलाङो बिसोरजों। बेनि पलिसिखौ बिसोर बिदिजोंनो एदावनानै गावजों गोमोन खालामनानै लानो नागिरो। आरो जेब्लानाखि गोमोन जाबाय नों बिजों, अब्ला बियो बियो नोंखौ माबा मोनसे खालामखाबाय आरोखि, जायखौ बियो लुबैदों। आरो बेखौ आं बुंनांगौ दरखार गैया। दा बिनिखायनो आं खावलायगोन बिनानावमोन बा बाजैमोन, आब'मोन, बायदि बायदि सोमोन्दो जानाय जोंनि बर'नि हिन्जावफोरखौ आं खावलायनो नागिरदों, नोंसोरो जेरावखि थाङा मानो बिराद मोनसे एलारै थां, बिराद साहसै थां। दिनै नोंसिनाव दिनै बर'नि बै बिरगोस्रि सिख्ला, बै गाम्बारि सिख्लाफोरनि नोंसिनाव गोहो गैला नामा? साहस गैला नामा? जे नोंखौ जुदि गुबुना माबा मोनसे खालामगोन, नोङो दिनै सिरि थानो? नोंसिनाव दिनै गाम्बारि सिख्ला दं, दिनै बिरगोस्रि सिख्ला, बै गायदे हेलानामोन बायदि साहसखौ नोंसिनि गोरबोआव जगायनानै ला। आरो मालायजों जिबनाव बेफोरबायदि दा खालामजा। दिनै नों हाथाय बाजार थांबाबो नोंखौ मा नोजोरजों नायदों, नोंनिफ्राय मा बिथांमोना सेख'नो नागिरदों, नों मानो थार खालामाखै? आरो दिनै बिसोर बेफोरबायदियैनो जोंखौ मुवा बेसादफोर बायदि खालामनानै जोंनि बर' आइजोफोरखौ बिसोरो दिनै फुथुलाफोर बायदि, मुवा बेसादफोर बायदि बायलाय लालाय गारलाय बेफोरबायदि खालामनो नागिरदों। आरो बिनिखायनो बिसोर जेराव मोनो बावनो एदावनानै नोंखौ गोमोन खालामनानै बिसोरो नोंजों बैफोरबायदि बिथांमोननि जेनाखि टारगेट लानानै नोंखौ जंखायदों, नोंखौ एदावदों, नोंजों दांलाय बिलाय खालामदों, बे बुस्थुखौ जेब्लानाखि बे जानो थाखाय बे सेस्था खालामबाय थागोन। दा बिनिखायनो नोंसोरो जेरावखि थाङा मानो जे साख्लोब साबधानै थांबानो जाबाय बिनानावमोन। आरो लोगोसे आं खावलायगोन जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरि गोरों गोराफोरखौबो, बिराद फिसा घटना जाथायफ्रा माने सोमजिनो थांगासिनो दङ। दा बेफोरबायदिनो गोबां दिनै जोङो ओरैबायदि जालांबाय, जोंनि ओनसोलबाबो जोंनि एरियाब्लाबो जोंहा खुनु स्क'पआनो गैला, जोंहा खुनु सुबिदायानो गैला, एबा जोंहा खुनु राइट्सआनो गैला, जोंहा मोन्थायानो गैला। जोंनि मोन्थायखौ दिनै बिसोरसो दिनै बजबना लागासिनो दङ। अब्ला ओंखायनो बुङो आङो, जोंनि BTC मोननाय, जोंनि BTR मोननाय, बेफोरनि माखासे जोंनि नांनानै मोननाय, बे मोननायनि माखासे गोहोफ्रा, पावारफ्रा अब्ला बबेयाव बोहैखालांजोबखो, बहा गोमालांजोबखो? आरो जों मानो खौसेथि जानो रोङा, जों मानो स्ट्रं जानो रोङा? साननांगौ बाथ्राया बे जे जोङो इसिबां गिदिर गामि, जों रायजो जाबोनाय मानसिफ्रा जुदि बै साब्रै साबासो मानसिया दिनै टाउन सहराव थाफैनानै जुदि बिसोरो दादागिरि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ, एबा जोंनो दिन्थिनायखौ जों सहायनानै थानांगौ, बेबायदि जाथावगौ? जों बोरै जाथावगौ? जोङो बै सारामाय गैयैफोरबायदि, जों खखाबाव गांसो गोनां हारा गोनांफोरबायदि जोंबोथ' गामिफोरनिफ्राय जों लोब ओंखारबोनानैथ' जोंबोथ' बेफोरबायदि खालामनो हायोना बिसोरखौ जोङो। अब्लासोना बिसोर लासैनो थन्थ्र'गोन, नङाबा बिसोर खर' दिखांनो बिसोर पलिसि आरो लामा लाबाय थागोन। बेखायनो आं बुंबाय बिनानावमोन, फिन बुंहरदो आङो, बिनानावमोन, बिब'मोन, जायखि सोमोन्दो जाया मानो जोंनि बर' हिन्जावफोरखौ, बर' सिख्लाफोरखौ, जे नोंसोरो जेरावखि खामानि मावनो थाङा मानो, हाथाय बाजार जानो थाङा मानो, हाथाय बाजाराव मुवा बेसाद बायनो थाङा मानो, बा दखानफोरनि माखासे मुवा बेसाद बायनो थाङाथों मानो, बे जुदि बायनो थाङा जुदि नोंखौ जानला मोनला एदावनानै थाफ्लियाव बुज्रावहां, उदै खंख्लायाव एवथुहां, दाफोनायाव बुज्रावहां, खर'आव थिख्लायहां, खानायाव एदावहां, खावलायाव एरथावहां, जुदि बेफोरबायदि खालामदोंबा जायगायावनो डाइरेक्ट फिनानै थाव होखा खेबसेनो। आं होखाबाय नोंसोरखौ। नों जुदि जात बर'बा आरो नोंहा जुदि नोंनि प्रेस्टेजनि बाथ्राखौ जुदि नों साननो रोङोब्ला जायगायावनो थाव होखा, बिसोरा उनाव जागोन। थेंक इउ।